जोबोर दुखुनांथाव खौरां। बर'नि सासे मुंदांखा फावखुंगुर फैलाव बसुमतारिया गुवाहाटीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो 22 एप्रिल मंगलबारखालि मोनानि 10 रिंगासो समाव हरखाबै रुंसारि जालाङो। रुंसारि फैलाव बसुमतारिया बर' आरो असमिया सावथुन मुलुगनि सासे राफोद महरगिरि जानायजों लोगोसे सासे मोजां मेथाइ सुजुगिरि, रोजाबगिरिमोन आरो रेडिअ' आर्टिस्टमोन। बिथांनि रुंसारि जानायाव सुफुंख'हायै खहा जाबाय। हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होबोनाय रुंसारि फैलाव बसुमतारिया गिबियै उनदाहा मुंनि केसेट मेथाइ रेकर्डिं खालामदोंमोन। बेनि उनाव बोरलिया बैसागो आरो बेबादिनो उननि समाव थाद'नाय गैयै गोबां मेथाइ सुजुनायजों लोगोसे रोजाबनाय आरो रेकर्डिं खालामबोदों। रुंसारि फैलाव बसुमतारिया मेथाइ सुजुनाय रोजाबनायनि अनगायैबो फावखुंगुर महरै बयनिबो गोसोखौ मुहि होनो हायोमोन आरो बिथाङा आसामनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जुबिन गार्गखौ बर'नि मेथाइ रोजाबजेन होदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि रुंसारि फैलाव बसुमतारिया मुंदांखा असमिया टिभि सिरियेल बेहारबारि आउटपस्टआव बासुदा मुंनि आखुआव फाव खालामनानै दुलाराय आसामनिनो गासै हारि माहारिनि सुबुंफोरनि गोसोआव रंजानायनि खराग होनो हादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारी, आसामनि मन्त्रि एमएलए, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि आफाद गौथुम आरो गोबां फावखुंगुर फावखुंग्रि महरगिरिफोरजों लोगोसे गासै रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। रुंसारि फैलाव बसुमतारिनि गोथै सह'खौ गुवाहाटीनि प्राग चेनेलनि मावख'आव बेहारबारि आउटपस्ट सिरियेलनि गासै मावथिफोरा जोबथा मान बावो आरो आथिखाल बिथांनि थानाय गुवाहाटीनि गरसुकनि न'आव रायजो राजाफोरा जोबथा मान बावनायनि उनाव बिथांनि आंगो जोनोम गामि बाक्सा जिल्ला सिंनि सिमला हालामनि बागाजानि गामियाव गामिनि रायजो राजा, ओनसोलनि मानगोनां सुबुं आरो हानजा गौथुम लोगोसे गोबां हारिमु सिबिसुला देंखोगिरि फावखुंगुरफोरनि नुजाथिनायाव समाजनि नेमखान्थि बादियै दिनै जोबथा बिदाय होयो। रुंसारि फैलाव बसुमतारिनि गोथै सह'खौ बिथांनि आंगो जोनोम गामि सिमला हालामनि बागाजानि गामियाव दिनै जोबथा बिदाय होनाय बुब्लियाव आसाम सोरखारनि फरेस्ट एन्ड एनभाइरनमेन्ट बिफाननि बारग' एम्बेसाडर फोरोंगिरि चन्द्रकान्त बसुमतारिया नुजाथिनानै खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। फैलाव बसुमतारि देंखोगिरि, हारिमुनि फावगिरि सासे आरो देंखोमुनि सासे मुंदांखा बर' सावथुननि फैलाव बसुमतारिया दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जायखारलांबाय। बेयो जोबोद दिखार गोनां रादाब। बिथांनि जिखिनि सोरजि, बे सोरजियाथ' गोजोन जानानै थागोन, नाथाय जिखिनि बिथांनिफ्राय जों मोनबावगौमोन बेयो आद्रा जानानै थालांबाय आरो बेयो जोंनि बर' हारिमुनि थाखाय जोबोद सुफुंख'हायै खहा। आरो बिथाङा बर' हारिमुल' नङा, गुबुन हारिमु जेरैहाय बेहारबारि आउटपस्ट मोनसे सिरियालाव बिथांनि जि मुं, बे मुङा अरायबो गोजोर जानानै थागोन। बसुदा महरै जे बिथांखौ गाबज्रिनाय जि बेहारबारि आउटपस्टनि जि रलमोन बिथांनि, दा बेयो आद्रा जानानै थालांबाय, जों नुनाय नंलिया। बेयो जोंनि थाखाय जोबोद दिखार गोनां बाथ्रा आरो बिथांनि जि सोरगोआरि जानाय बे बुब्लियाव आङो आंनि दिखारखौ फोरमायबाय आरो न'खरनि गासैबो जाहाथे बे गोमानायनि खहा बेखौ सहायनानै थानायनि गोहो होदों। अबंलावरिया फैलाव बसुमतारिनि जिउमाखौ सोरगोआव आलो गोजोनै लाखिथों, बेनो आंनि आर'ज। बेबादिनो फावखुंगुर फैलाव बसुमतारिनि रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायनानै फावखुंगुर फैलाजे बरगयारियाबो खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। दिनैनि साना जों बर' हारि आरो बर' हारिमुनि थाखाय मोनसे खोब दुखुनांथाव खौरां जाहैबाय। मानोना बिथां फैलाव बसुमतारिया मैया हरनि 9:40 जों बयखौबो नागारनानै बे बुहुमनिफ्राय हरखाबै थांबाय। बिथाङा गोलाव समनिफ्राय एसे लिभारनि प्रब्लेमाव भुगिबाय दङमोन आरो ट्रिटमेन्टबो लाबाय दंमोन। ट्रिटमेन्ट लानानै हामनायनि मोनसे लामायाव फैबायमोन, खिन्थु मैया जे हरखाबै थैबाय, बे जोंनि थाखाय साननो गोनां बाथ्रा। मानोना बेबायदि जानायनि जेबो मोनसे परिबेस गैयामोन। अब्लाबो जियानो जा, बिथाङा फुंनि बाजियाव हां लानायाव एसे खस्थ' मोनबाय थानायखाय न'खरनि मानसिया बिथांखौ डाउन टाउन हस्पिटालाव एडमिट खालामहैदोंमोन। खिन्थु एडमिट खालामखांनायनि उनावनो बिथांनि हालोदा गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जादों
आं बे बाथ्राखौ आं बिथां एडमिट खालामनायखौ बेलासिनि 6 बाजियावसो मिथिदों आरो 6 बाजियाव मिथिनानै न'खरनि मानसिजों जगाजग लाबाय थादोंमोन आरो दिनै फुङावहाय हस्पिटालसिम थांनो गोनांमोन खिन्थु 9:40 बाजियाव बिलिफांनि हरखाबै थारमाने फिसालानिफ्राय खौरां हरनाय जाबाय जे बिथाङा बे बुहुमनिफ्राय गोमालांबाय। दा बिथांनिया गोमालांनाया जोंनि बर' हारिमुनि थाखाय बिराद गिदिर मोनसे खहा, जाय खहाखौ जोङो इयुनाव सुफुंनो थाखाय गोबाव सम नांगोन। मानोना बिथाङा जोंनि बर'नि हारिमुआव मेथाइ लिरनायजों लोगोसे मेथाइ रोजाबनाय, सावथुन डाइरेक्सन होनाय, एक्टिं खालामनाय, सावथुन लिरनाय बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव बिथाङा गोबां बिहोमा होदोंमोन। जायफोर बिथां सुजुलांनाय एबा बिथां सोरजिलांनाय मेथाइआ दिनैबो जोङो माने बिथांनि मेथाइखौ खोनासंबाय थायो बा दिनै एभारग्रिन जानानै दङ। दा बिथांनि एक्टिङानो होन, लिरनाय मेथाइयानो होन, रोजाबनाय मेथाइयानो होन। दा गतिके फैलाव बसुमतारी बिथाङा जोंनिफ्राय गोमालांबायब्लाबो अरायसम बियो जोंनि खाथियाव गोथां जानानै थाबाय थागोन। आं बेखौनो आसा खालामगोन बिथाङा सोरगोआव जाहाथे आलो गोजोन थाहैबाय थानो हायो आरो जोबनायाव दुखुथिया न'खरनिसिम जोंनिफ्राय दुखु मोननायखौ फोरमायबावबाय। बिथाङा बेफोरबायदि आउटपस्टआवबो माखासे बिथिंनि बेलायाव नायोबा बुहुत बिथाङा बर' हारिमुनि अनगायैबो माने असमिया कालचारावबो गोबां बिहोमा होदों, जायनि थाखाय बिथाङा आसाम नाङैनो सासे मुंदांखा फावगिरि जानो हादोंमोन। बिथांखौ बसुदा महरै आसामनि मानसिफ्रा बयबो मिथियोमोन। दा बे जोङो बिथांखौ लानानै खोब गौरब खालामोन बेखायनो, मानोना बिथाङाबो जोंनि हारिनिफ्राय आसामनि हारिमुआव बा आसामनि जे सावथुन मुलुग बेवहाय माने बाहागो लाहैनो हादोंमोन, बेबो गिबि सारियाव। थ' बियो जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। दा बेखायनो बुंनाया, दा बिथाङा जोंनिफ्राय गोमालांनाया जोंनि बर' हारिमुनिल' नङा, बे जोंनि आसामनि थाखायबो मोनसे माने गेदेरथार खहा। जों बिथांखौ अरायसम गोसोखांबाय थागोन, मानोना बिथांनि नाजानाय आरो बिथांनि फोरोंनायजोंनो जोंबो नैबेसिम सफैनो हादों।